बुस्थु खायनो नागिरदो ओइ दाउ नोंखौबो जागोन आङो दाउ बारा खेला गैया बिराद गिदिर इयो कयलार दाउ नायलाय नोंखौबो जागोन बारा गोबाव गैलासो नै नोङो बारा डिस्टार्ब होनाङा दे जोंखौ नोंखौबो जागोन जोङो दाउआनो गैला गोमाजोब्बाय बेल'सै ओइ दाउ मोजां जानोबा जा नोंखौबो साननैसो उनाव जागोन दाउ सावबाय नै दाउजों अनलाजों संसै दिनै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा नै आं संनोसै बिराद गोबाव जाबायमोन ना दाउजों अनलाजों मोनजायैया संना जानोसै दिनै नै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोन लोगोफोर नायबाय थादो मा होनो आरो बिदिनोसै बर'नि ओंख्रि नालाय बेदर होनसै नै बेदरानो नै माबा
बे जाबाय नै बरिया कालारफुल नुखादों आं बेखौ दा साखिनायसै लुगैना दे लोगोफोर नै बरिया नुखादों ले ले ओमफ्राय जाना फैनोसै जौआ मा जाखो इयो हा